हेसार पाब्लिकेशनाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै नोंथांमोनहानि सिगाङाव मोननैसो गोदान खौरां लाबोनानै होफैदों। माखासे गोजामबो जानो हागौ, नोंथांमोनहा नुखांबायबो जानो हागौ, अब्लाबो नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन। दा बाहाय नोंथांमोननि सिगाङाव गोजोनथावनिबो खौरां आरो माखासे सांग्रांथि बिनिबो खौरां नोंथांमोननि सिगाङाव लाबोनाय जादों। दा बे खौरांफोरा मा नोंथांमोनहा फारियै नायलांदो। नायलांनायनि सिगां नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम आरो नटिफिकेसन बेलखौ थुबानो जाबाय। नुनो मोनदों आसामाव गासै कर'नानि बेरामिया 15 जानानै दङ। दा बेयो थांनाय मैयासिम धुबरी जिल्लानि मोनसे बिलासिपारा मुंनि जायगायाव सासे एक्टिभ मोनबावनाय जादों। दा बेजों गासै 15 जानानै दङ। दा बेनिनो लोगोआव नोंथांमोननि सिगाङाव गोजोनथाव बा सांग्रांथिनि खोथाया जादों सोनाब बंग'जों नांजाबनानै थानाय मोननै जिल्ला, बेसिकेलि धुबरी आरो क'क्राझार, बे मोननै जिल्लानि थाखाय सांग्रांथि जानांगौनि गोनांथि दङ होननानै जोंनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि बिथाङा बुंदों। दा मानो गोनांथि जानानै दङ? जोंनि आसामनि बिलाइ सोनाब बंग'नि थासारिया बांसिन कर'ना भाइरासनि थाखाय गाज्रि जानानै दङ। दा बेनि थाखायनो बे साखाथियाव थानाय सुबुंफोरा जाहाथे थांलाय फैलाय एबा फोनांजाबलाय राहाया जानगार जानानै थायो, बेनि थाखाय बाहाय सांग्रांथि। फारसेथिं क'क्राझार जिल्लानि गेजेराव दासिमबो सासेबो सुबुं मोननाय जायाखै कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय, नाथाय बेनि साखाथियावनो जानानै दंगासिनो दङ। हथात धुबरी जिल्लायाव जागासिनो दङ नांजाबनाय, बियो फ्राय मोननैजों। दा बेनि थाखायनो क'क्राझार जिल्लाया स्पेसियेलि सांग्रांथि जानांगौनि गोनांथि दंथारो। दा बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव बुंफोरनाय जादों। डिसक्रिपसनाव लिंक दं, मोजाङै नायनानै लानोबो हागोन। दा मोनसे मोजां खौरां लोगोफोर, APSC आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन, जायफोर नोंथांमोनहा आनजाद होगोन बा होनो गोनां बा होनो सानदोंब्ला नोंथांमोननि थाखाय मोजां खौरां। बेयावहाय जाहैबाय 1998 मायथाइनिफ्राय 2018 सिमहालागै माखासे बोसोरफोरनि सिगांनि गोजाम सोंथि बिलाइफोर नोंथांमोननि सिगाङाव लाबोनानै होफैदों PDF। बेबो जोबोद मोजां, फ्रियावनो नोंथांमोनहा मोननाय जागोन। दा बेखौ आं नोंथांमोननो मारै मोननाय जायो बिनि सोमोन्दै दिन्थिनानै होनि। नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव लिंक दं, लिंकनि गेजेरजों थांनानै डाउनलड खालामनानै लानो हानाय जागोन। दा डाउनलड खालामनायनि प्रसिडिउरखौ नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिनानै होगोन। डाउनलड खालामनायनि बेलायाव नोंथांमोनहा गुगल क्रोमाव खुलि, ओमफ्राय डाइरेक्ट नोंथांमोनहा आसाम केरियाराव बुब्लाबो जागोन, नङाब्ला डाइरेक्ट आं डिसक्रिपसनाव लिंक होनायाव थांबाबो जागोन। दा बेबादि दङ, नोंथांमोनहा APSCनि प्रिभियास कुइसन पेपारफोर दङ, डाउनलड खालाम। बेबायदि नोंथांमोनहा बे पेजाव थांनानै नैबे 98नि 2001, 2006, 2011, 13, 14, 15, 16, 18 दा बेफोर इयारफोरनि दङ। दा बेहाय नोंथांमोना बबेखौ लानो, जायखिजाया मोनसे क्लिक खालामबानो जाबाय। मारै डाउनलड खालामो बेनि सोमोन्दै खिन्थानाय इजि प्रसेस। 2015निखौ लाबाय। 2015नि बेलायाव नोंथांमोनहा जुदि क्लिक खालामगोन, जायखिजाया जागोन, नोंथांमोनहा नुनो मोनगोन अपेनिं डकुमेन्ट्स जागासिनो दङ। डकुमेन्ट्सआ लासैनो अपेनिं जागोन, गुगल ड्राइभआव अपेन जागोन। अपेन जाखांनायनि उनाव नोंथांमोना अपेन जानायावनो डाउनलड जायो बे नङा। बेनि थाखायनो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनानै होगोन। गुगल ड्राइभआव अपेन जानांगौमोन, 15आ जायाखिसै नामा? दा नुनो मोनबाय नोंथांमोनहा 2015नि जेनेरेल स्टाडिसनि थाखाय टेक्स्ट बुकलेटआ नुजाबाय। दा बेयो नाथाय डाउनलड जायाखै। डाउनलडआ बोरै जागोन? नोंथांमोना नैबे खनाथाराव मोनसे डट मोनथाम नुदों, बे डट मोनथामाव थुबानो जाबाय। डट मोनथामाव जेब्लाना थुगोन, ओरैजाय बोखोलांबाय था, बेनिफ्राय नोंथांमोना नै डाउनलड अपसन नुदों, डाउनलडआव थुबानो जाबाय। अब्लाना बेयो अट'मेटिक डाउनलड जानानै थांगोन। नै डाउनलड जागासिनो दङ नोंथांमोननि सिगाङाव गुगल ड्राइभनिफ्राय। दा बेनिफ्राय बेबायदि डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय नोंथांमोनहा इजि प्रसेस। दानिया सिगांनि खौराङाव थांफिननोसै जोङो। सिगांनि खौराङाव मा दंमोन नोंथांमोननि सिगाङाव? दानिया नेक्स्टआव जाहैबाय 25, 26 आरो 27 एप्रिलनि गोसोखांहोफिननाय। बे मामोन? नोंथांमोनहा दाखालिनिफ्रायनो नुगासिनो दंखायो। जोंनि आसाम सरकारा मोनसे मोजां हाबाफारि लादों। बे गोजोनथावनि बाथ्रा जे जोंनि आसामनि सुबुङानो जोंनि आसामनि मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लायाव बारस्लायनानै दंहैयो आरो लकडाउननि थाखाय न'आव गिदिंबोफिननो हायाखै एबा
नोंथांमोना बबेबा दाबसे जायगायाव जोबोद गोनांथारै थांनो गोनांथार दंहैयोमोनब्ला दा बेयाव थांनो हायाखै, गोबां जेंना जानानै दङ। दा बेयाव जायफोरा न'नि गोजानाव थाहैनानै दंहैयो बिथांमोना न'सिम सफैयाखै, जायफोरा मेडिकेलनि थाखाय दंहैयो बिथांमोना न'आव सफैयाखै, बिथांमोननि थाखाय जोबोद मोजां खौरां। बे जाहैबाय 25, 26 आरो 27 एप्रिल खालि जोंनि आसाम सरकारा बैफोरबादि गोजानाव थाहैनाय सुबुंफोरखौ न'आव थांफिननायनि खाबु होनाय जादों। दा बे खाबुआव जायफोरा पार्सनेल गारि दङ बिथांमोनहा पार्सनेल गारिजोंबो फैनो हागोन, नाथाय बिनि गिबियावनो नोंथांमोनहा इ-पास लानांगोन होनदों आरो बे इ-पासखौ नोंथांमोनहा डिसि, नोंथाङा जाय जायगायाव दङ बेनि डिसि अफिसनिफ्राय बा डिसिनिफ्राय पारमिसन लानानै फैनो गोनां जागोन होनदों। आरो दा बिनि अनगायै जायफोरा पार्सनेल गारि गैया बिथांमोननि थाखाय 104 अर्थात 104 नाम्बार दङ 104, बाहाय नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन होनदों। कन्टेक्ट खालामनानै नोंथांनि लकेसन आरो नोंथांनि डिटेल्सखौ बाहाय फोरमायहरनो नांगोन। लोगो लोगोनो आसाम ट्रेन्सपर्ट सार्भिसआ नोंथांखौ बैनिफ्राय पिकआप खालामगोन होनना बुङो आरो नोंथाङा नोंथांनि न'आव सफैगोन। दा बेखिनि बाहाय साननो हागौ जोंनि गोबां माखासे सुबुंफोरा साननो हागौ नेगेटिभ, जोंनि आसामाव बेबायदि गैया, नाथाय गोबाङानो दङ, गोबाङानो दंहैयो। आंनिसिम गोबां कमेन्ट्स हरदोंमोन, नाथाय दिनैसो नोंथांमोननि सिगाङाव हथात दिनै नोंथांमोननि सिगाङाव सरकारानो फोसावनानै होबाय, जिहेतु बै साफ्रोमनि थाखाय गोरलै जानानै दङ। बेसिकेलि गुवाहाटि सिटि बाहाय फरायनो थाहैनाय आरो गुबुन गुबुन दावबायनो थांनाय सुबुंफोरनि ब्लक जानानै दङ आरो गुबुन गुबुन जायगाफोरावबो दङ। दा बिथांमोनहा फैनो हानाय जासिगोन। दा बे मोजांनि खौरांमोन। चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम, नटिफिकेसन बेल थुबानो जाबाय। लोगोफोर नायनायनि थाखाय साबायखर बावबाय आरो फिन खेबसेबाव नोंथांमोनहा गुबुन गुबुन भिडिअ नायबावनो लुबैदोंबा इनस्क्रिनाव भिडिअ दङ आरो प्लेलिस्टआव हाबनानै गोबां भिडिअफोरखौ नोंथांमोनहा नायनो हानाय जागोन केटेगरि वाइसै। टेक भिडिअ नायनोबा टेक, निउस बा निउस, इडुकेसन बा इडुकेसन, कुक, क्रेफ्ट आरो फुडिं नोंथांमोनहा बेफोरनिबो भिडिअ नुनाय जागोन चेनेलाव। डिसक्रिपसनाव नोंथांमोनहा प्लेलिस्टआव हाबनानै नायबानो जाबाय। गोजोन्थों।